खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 नभेम्बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा अदेबानि गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव खहा जागोन गोसोआव टेनसना बांगोन सोरजोंबा गाज्रि मोनजागोन गोसोनि जिंगाया बांगोन सोरबा लोगोनि जोहै खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुननिफ्राय जेबो आसा दाखालाम गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन दिनै जेरावबो थाङाजासेनो न'आवनो थानायानो गाहामसिन जागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजासे गारगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला एबा दावबायहैयोब्ला जाफुंसारगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोआव बोलो बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन गोसोआ दिनै लाइमोनफोरनिया जोबोर रमान्टिक जागोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायफोरा अदेबानि देबारनांगोन नखराव गोजोन थागोन गोसोआ जोबोर आला खाला जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन बायजोआव बहाबा थांथ'यैयानो गाहाम जागोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि साननाया देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बयजोंबो अनसायजागोन आरो रंजा खुसियै थानो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरनिबा मोजां खामानि मावनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन आरो हेफाजाब होनो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोआ गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावनायाव गोबां हेंथा फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोआव जिंगाया बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। बहानिफ्रायबा अदेबानि मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव एना एनि जागोन। गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। सोरनिबा बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। जेबो गोदान खामानिखौ दिनै जागायथ'यैआनो गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो गाव हारसिङै मावनांगोन आरो गावनि गोसो बायदियै मोजाङै सानै हयै मावनांगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जाबाय थागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।